Tini 11 February 2021 Tini kaisa balai khena khobor kaham Tini tiprasa dofani bagai Tini 14 লক্ষ tiprasani bagai kaisa balai khobor kaham Tefro 1 ঘন্টা sikang ano ani department borok sahoka Tini Tini governor honorable his excellency Tibari governor Tini establishment of town community bill bono bo assign khaika bo soi rikha apni bagi tini belai tini bang kaham tini hai 11 tarik February abo kaisa bumung nai aja history nai je tini no tini governor Tibari governor tini erisini establishment of town community bill bo assign khaika bo pass khaika bodi bagi jeng belai khana bono hambai marago tei Tripura sarkarno bo jeng hambai marago 38 বছর जों বঞ্চিতং তংমানি जों deprived তংমানি jaga जों 38 বছর सिगां अब अंगना तंगमानि किता अब अंगरिया विभिन्न कारणै स्पेशली जोंनि बामफ्रोम सरकार लागातार 25 বছর और शासन खाइ तंफानो पर वान सौलिया जों तिनि बीजेपी आईपीएफ सरकार तिनि मात्र 3 বছর उ 3 বছর मा थागो जों कैसे अमहाय बलाय सामं कतर जों सामं खाइखा तिनि establishment of town community bill abo tini जों मानखा कय om sapta bisingono abo जों circulate खाइनाय tei kam thurung thangnai जों tabo obno जों sai tongo प्राय 20-25 ta tini bazar tini hati Tiprasa hati rong जों town committee गठन खाइनाय एक number tini khumulung abo tini capital tini Tipraland ni capital khumulung orno puila जों khlaigra nai boni bagi जों balai khene tini tongthomani sal Tini khumulung ni elakani borok tini tako bukhurok non balai kaham जों first tini establishment of town committee bill जों khumulung hoitin suru khainai khumulung chenggranai tangkeba obo tini khumulung tini capital tini Tipraland capital amni bag जों khumulung suru khainai boni pore mandai ni borokotha kabangma जों jaga tin killa tini korbuk kanchanpur nin ayeng jompui tagartula bai kabangma tini bazar tongo जों naigei जों सिलेक्ट खाइनाय अबंले जों बलाय खेन्टिन तंथमनि साल बनि बागन जों तिनि अमनो साइमानो अब तिनि आईपीएफ तिनि सामंतांनि फल तिनि सिक्लारनि फान बरनि कलन्तुइ सिक्लारनि जे सामंतांमानि अब गाहे तिनि फल जों तिनि टाउन कमिटि बिल पास लाइमाखा अब गाहे तिनि अचिभमेन्ट तै हाय बाहाय जों तिनि आं उसाव जों चिथि सुइगा तिनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी जों बां हामबाय मारगो आं मनो चिथि सुइगा तै तिनि अमित शाह जों होम मिनिस्टार जों मनो आं चिथि सुइगा तै तिनि जेबि नाड्डा आं बरनो हामबाय रहोखा जे तिनि एस्टाब्लिशमेन्ट टाउन कमिटि बिल पास मानि बागै तै जों साइमानो ताबो पार्लियामेन्ट चलाय दंगो जों इदानिंगो भेरि रिसेन्टलि जों दिल्लीयाव थांनाय आरो जों हाइलाइट खालायनाय तै तिनि त्रिपुरानि डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि जे बुमु स्लाइमानि जों त्रिपुरा टेरिटरियेल काउन्सिल TTC ओ TTC नाव बाहायनो दायति खालायै अब खायरनि जों सानाय तिनि अब एडिशन बो मुस्लाइजाक सिनाय अब जों प्रस्ताब खालायखा तिनि कैबिनेट एप्रुव मुखा TTC जों सिनाय त्रिपुरा टेरिटरियेल काउन्सिल अब जों खालायनाय अब जों बलाय बरन हामबाय मारगो तै गोबां तिनि एडिशननि ताव मुर पावर जों जे साइ दंमानि अब इन द मीन टाइम गचारा जों अब मानफानो जों अब वेलकाम खालायो जों तिनि डिपार्टमेन्ट तिनि बारे बांसिनाय 42 ता डिपार्टमेन्ट जों माननाय तैबो जों तिनि अर लैंड पावर अब जों माननाय अब जों बरबाय सालाय दंगो अब जों तुरुक थानाय खाकागो जों वानसुइ मैया जे जों 3 বছর मा थागो 3 বছराव जों तिनि आईपीएफ बीजेपी सरकार एडिशननि बाय बर वान सकमानि न जों बलाय खनो बरन हामबाय मारगो तैबो जों उसाङाव तिनि आर्टिसारक तिनि स्टुडेन्ट मुभमेन्ट खायखा बरक आउट लागो 2 दिन बरक सिटिं डेमोन्स्ट्रेशन खायखा तै बरक चीफ मिनिस्टार तिनि बरक माना बिप्लब देब बाय जों मालायखा बरक मालायखा मालाय बर खुब आनो साबायगो बलाय काहाम रेस्पन्ड माखा तिनि ककबर मान स्क्रिप्ट खायना बागै मोटामोटी ब गसजाक आबो जों बनो जों प्रेसार होनाय गोबाव रेस्पन्ड काहाम रखारि जों फिडबेक माखा आबो तिनि बलाय बर खबर बलाय काहाम बे जों साइमानाव तिनि थास्तेगो तिनि सिक्लारनि फान सिक्लारनि कलन्तुइ आबो मांनां थांगिया आबो जों लुखा तै तिनि फाइनाय एडिसि इलेक्शनाव बाहायनो जों काहाम खायनाय अबयसे जों काहाम खायनाबो जों साइमानाव तै तिनि गोबांमा बलाय खेच इन्टारेस्टिं उसिगांगो आं मासा आनि खुब बर कतर आनि बन्धु
বড় খরচ ওয়ানসা আং মানে ফোন খাইখা বন্ধু নों বজাগা হিসাগা আপনি কোথায় ইবো সামনে স্যার আমি এখন হাতাই কতর হিসাও হাতাই কতর ইকুপাক আং তাবুক দं হিসাও তিনি जों अमानो साइमानो बरक पयन्त तिनि वानसार पयन्त तब बरक रिलाइज मा खाइखा तिनि बरक सि ताबुक जों सायाखौ किन्तु आं आब्रक बलाय खुजिंगा आं फन खालामनो उसांगो স্যার আপনি কোথায় সোমানিগো স্যার আমি এখন হাতাই কতর ইকুপাকে আসে অবাহিরক जों দিন ওয়ান্স কইমাইয়া जिखन जों मानो ठीक न किन्तु अबाहिरक बयनि बरक बहना ताबक एक्नलेज मा खाइखा ता जोंबो मा खाइनाय जों हाताय कतर तिनि बरमरा ताबक हाताय कतर मिथांगा आब्रा जों जत्तनो साइमानो तो मा तुरुक तुरुक सामन कबा मा खाइ दं बोरैबा आं खागावो त्रिपुरा राज्यगो एकमात्र आइपिएफटि पार्टी तिनि दाब्रक पार्टी तिनि रिकगनाइज पार्टी जों जुदि गाहाम खालायबा हांख्लाय आं खागाव तिनि बरक तुरुक फायनाय ताव तिनि सिक्ला रक बुझु कष्ट खालाय बुझु दुख खालाय जों बरक लं मार्च खालाय दं आं खानाय तिनि 25 दिन खा अम काचे सेक्रिफाइस अमनि बागै आं जतनो कयनाय तिनि सामं गाहाम जों खालाय दं बरक बन्धु हुइ दं तिनि सामंनि बागैनो तुरुक तुरुक बरक हामजा हुइ दं उसांगो आं थांमानि तिनि कयला सहर आरो मुस्लिम रक फायनो माइनरिटी ग्रुप मुस्लिम बरो बेलाय तिनि वेलकाम खालाय दं ताबो जागा जागा जों कमहां रेसल माय दं तमा जाखमा तमा निनि मक तमा दालं तमा सिकाम तमा मुस्लिम माने मानसार बाहायनो ताबो बरक जोंनो जो सोजि देखाय दं तिनि पार्टीनि बरक सापोर्ट खाय दं आपने बरक बेलाय हामबाय मारो बोरैबा आं ताबो कयनाय तिनि सिक्ला रक जों गाहामखौ सांमा थांनाय सार खायसे सिमुं औ खाथंमानि कक्टमानो बबहाय खाथंमानि पान्दानि बिसिंखिनि रग रग सानानै जों अबयस्य तिनि ताबो गेदारिं दङ तिनि 24 तारिख 24 फेब्रुवारियाव आफोर जों साखायनाय जों आबो अलरेडि जों प्लान खाय दङ बनि बागै तिनि अमहाय खाथा एचिभमेन्ट जों मानमाननि आबार जों बरनो साइमा खालामनाय जों आइपिएफटि जों कम समयो मात्र 3 बছर उंद्रब तिनि सरकार और कतार जों अनेक सामन खालाय दं आबार जों बाननो जों सानाय तैबो जों तिनि हारमुतो जों नतो साइमानो तिनि अल्टिमेट गोल अल्टिमेट सल्यूशन बेखौ तिनि टिप्रालेण्ड तिनि स्टेटहुड तिनि डिमान्ड अब्ला जों आगो थांनाय आबो जों ताबक तिनि एडिसि इलेक्शन बाहायनो जों स्ट्रंलि जों अमना प्रेसार होनाय तिनि सेंट्रल गवर्नमेंट नो अबयस्य ताबक एलएन गवर्नमेंट दं अबयस्य तिनि एडिसि जर जों पावर फायंके जों अरम बारबनो साबो जों गाहाम के साइमानो एसेम्बलियाव जों माइनरिटी एसेम्बलि जों कक फ्रांमैया जों साइमानाबो जों बास्तव कक साव किन्तु कमसे कम जों एडिसि तिनि ज टीटीसी गो डिस्ट्रिक्ट काउन्सिल तिनि मेजॉरिटी आरो जों कक फानां माननाय आरो जों केबल जों गिरि जों नांगिया केबल जों अब बादा खाया नांगिया जों मेजॉरिटी जों अर दंगो जों अर तिनि 28 ता बिसिंगो मात्र 3 ता देखम जेनेरेल 3 ता जेनेरेल तार माने 25 ता तिनि आगो दंगो तारबे जों मेजॉरिटी 3 ता बारा कुनु खायमिया जेनेरेल सीट मात्र 3 ता सी आरो जों बासा मानो जों बर 3 ता एमएलए एमडीसी जों गाय 25 ता एमडीसी तारबे जों कपलाय आबागो जों एडीसी जों जे मुसुकमनि जों खायमानो जों बर बारबार सालायगा जों काउन्सिल जों बुद्रिसि एडीसी दहल खाय हांके जों फाइमानि लग लगनो जों फर्स्ट काउन्सिल आसक माने बिसिङावनो जों जोंनि स्टेटहुड डिमान्ड जों टिप्रालेण्ड डिमान्ड जों जत्तनो कनसेनसास जों रेजोल्यूशन पास खालायगै जों दिले पाथर होनाय अब किथिन एथिनि अचिभमेन्ट तैबो अब सिमिया जोंनि 28 जन एमडीसी दं तिनि ओ एमडीसी जों बा जों जागा जागा जों दिल्ली थांनाय दिल्ली मुभमेन्ट खायनाय तिनि मुभमेन्ट थागै दं या ता कोरोना भाइरासनि बागै जों दिल्ली थांमाया आरो एसेसन दं आबो जों थांया किन्तु प्रत्येक बोसोर जों थिक्ला रब जों आइपिएफटि युथ आरपि जत्तनो जों एलाइड अर्गानाइजेशन जों एभ्री इयार जों दिल्ली थांगो आरो जों आवाजनि सागो अब जों रेगुलार मुभमेन्ट तागलै जों कोरोना भाइरासनि जों खायमालिया द नेक्स्ट इयार कोरोना भाइरास पाइ थाङाखै जों एडिसि इलेक्शन जों पाइ थाङाखै जों तमा 1000-500 जों थांनाय जों ट्रेन बुक होय थांनाय अब आं खागाव अबयस्य जों सिक्ला रब जों साइड खायनाय जत्त बररक ताको बुखरक और तमा नि सीपीएम तमा कांग्रेस तमा बीजेपी तमा जे पार्टी दंनाय रक आमनो कयनाय आइपिएफटि फाइ जोगदान फायबादि अल आर वेलकाम जों बर लाइथांनाय जरावो महाराजनि को पेटि प्रलेमना सापोर्ट खायको सामाने रुखनाय माने के अबहाय बा खायसे आबास मांखाय पिपि फाइ जेन थतक बबहाय कंडिशन दं बर बाय थांजाके दिस इलेक्शन कन्टेस्ट अब जों सालाय दंगो अब आं सामान जों 199% 1% बाकी दंखो 99% अब पॉजिटिव जों कदामु कक सालाय दंगो अब जों खागाव अब जों तिनि जे जों डायलग माने अब फुलफिलिंनाय अब एचिभिंनाय अब आं साना बस्तु तिनि महाराज बाहायनो
abo acknowledge khlaikha boni je tini acknowledge khlaikha bo tipraland geta tipraland kok sai dong tame tipraland abo kok sabo abo bo acknowledge khlaikha bo gosei na kha abang belai tini bangai tin dialogue khane bangai sujang thanga abo tini achievement saima age to bo acknowledge khlaiya abo ang phekle samak layo kita maharaj bhai na acknowledge khlaikha bo gosei na kha tipraland get ekina abo tipraland geta tipraland hona bo tipraland tabo bo gosei na kha kun bad baki to gosei ako Puruntan ini BJP hondi, ini Jati hondi, Kongres hondi, NPT hondi, kau cikon party tu. Baru tu gosia ko tipraland no. Tapi kamu cikon maharas, bo acknowledge kelai kya. Apa mana belai hambai marogo, jeng kok selai tunggu, angka ko positive mood, obosya unai, jeng kono khabai nai keri. Kintu jeng sekang yakung marag nai, cina IPFT party jeng khancama tu nai, jeng joto cina allied organization, youth IPFT, idol FT, cina artisa. তিনি ফানফ্লাগ বদল তিনি মটর ওয়ার্কার ইউনিয়ন তিনি যত কর্মচারী সংগঠন जों যতनो जों थानसाखौ सांगमा लायनाय ग्लाइसा खाखावां बयबोहायनो जों तिनि एकतानानो हरै तिनि हामजालायमान हरै बयबो आगाव फैनाय हामबाय